फिस लायो गथ'फोरनि थाखाय 10 टाका गोदोरफोरनि थाखायबो 10 टाका बेयाव टिकेट लायाबा हाबनो मोना टिकेट लानांगोन गिदिरथार ओइ गोजा नुहुरनानै नेक्स्टनिया दङ फैयै फैयै दार्जिलिंनिफ्राय सिक्किम फैयै फैयै लामाखौ जिबायदि नुदों माने जोंनि आसामनि लामाजों जेबो मिलाया नै ब्लेक टप लामायाव अन्थाइआ ख्रि ख्रिस थायो मानि थाखाय फैयो होमबा रिमिला जायोना लामाया बेनि थाखाय फ्राय हाइवेआबो बिदिनो जुदाथार नै जोङो बुद्धिस्ट मन्दिराव हाबबायानोसै फैयै फैयै मानो होनब्ला जेब्ला हिल सिरियाव फैयो मनेस्ट्रिखौ नायाबा गोजोननाय फैया जेरावखि थाङा मानो दुआं थां खालाकटां थां माने मोजां नाङो आरो नायनो गोसो गोजोनो दा बेबायदिनो जोंबो नै दिनै सिक्किमाव फैनायनि मुङाव जोङो जिबायदि फैदोंमोन बिदिनो जोङो मोजां मोनफिनदों होननानै जों प्रे खालामना थांगोन गिदिर बहुत गिदिर समायना गोबां बर'फोराबो नायफैयो दं बर' लोगो मोनदों दै वाटारफलाव जोंबो मैयाबो लोगो मोनदों जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो नै लोगोफ्राबो फैगासिनो मोजां क्लिन बहुत क्लिन बेयाव हाबगोन जों दा दसे उनाव बाहेरनि भिउआ ओरैबायदि जादों दिनै माने अखा फैनायनि थाखायनो नुदिया मोजांखौनो रिथि रिथावखौलाय नुहुरदो माने जिबायदि नुनांगौ बिदि नुवाखै आरो बिसोर नायनो हागोन नै ओइथिं नाहर नोंसोर नुगोन नुवा बुंनो हाथ'ला दा गामिया दं खिन्थु जोमैजों बुंफबना दं ना फैनाय नङा खोमा फैग्रायाव गामि टाउन दं आरो नै दा जों मनेस्ट्रि सिङाव हाबबाय नै मनेस्ट्रि सिङाव बिदि नुयो बुद्धिस्ट दं गुबुन मनेस्ट्रियाव बिदि भिडिअ लानो मोनाखै खालखौ आं थांनायावबो खिन्थु बेयाव फैना नुदों जे भिडिअ लानो फट' लानो थाखाय मोनथ'दों आरो मोजां नांदों होननानै गोजोनदों नैबे मनेस्ट्रि भिउ मनेस्ट्रिनि बाहेरखौ आं खनसे राउन्ड लानो नागिरदों नोंथांमोना नायनो हागोन नै टाउन आरो रोमै ओजों ओइथिं दङ जोमैनि ओरै पाराव नायनो हागोन नै खिन्थु क्लियार नङा वेदारा बेनि थाखाय मोजां नुवाखै खिन्थु बुंदो जोंखौ जाय गाइड लागिरि बोथोरा मैया मोजांमोन होननानै खिन्थु दिनै गाज्रि जाबाय मैयानि दिनाव मोजां माने अखा फैयाबा मोजांसिन होननानै बुंदों आरो नैबेनो सिक्किमनि बुद्धिस्ट मन्दिर मनेस्ट्रि ओमफ्राय ओंखारनो नागिरबाय नै जोंहा मेग्रासा फट' लानोनो आं फट' दैखांना होनि मोजांथार